खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक साबस्क्राइब आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। सोरबाफोर सिसि खालाराव खामानि मावनो एबा फैसा खामायनो गोसो दंबा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। आङो डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव थुनानै नोंथांमोना 500 रां होनानै गावनि लेभेलखौ आपग्रेड खालामनानै लानानै फैसा खामायनो हागोन, मिशन कमप्लिट खालामनो हागोन। मिरु जिल्ला आरो निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेयैनो चिरां जिल्ला सिसुबारि गामिनि राहा बादायाव दावबायदों। उदालगुरि जिल्लानि 36 नं हरिसिङा समस्तिनि सिङाव थानाय तामुलपुर गोजौ प्राइमारि सिमफायना गोदान दानानै होनाय जाबाय। मैया बे हाबाफारियाव मिरु इउपिपिएलनि सोद्रोमाजों लोगोसे 36 नं हरिसिङा समस्तिनि एमसिएलए सन्जय स्वरगयारि बिथांखौबो बाहागो लानाय नुनो मोननाय जायो। मैया बर'नि गेदेमा मैहुर सल'मानि राजा रुंसारि धरनीधर औवारी बिथाङा सेथि बोसोर रुंसारि सानखौ मैया आलो गोजोनै फालिनाय जायो। म्यानमार सिमायाव आसाम राइफलनि गोख्रों अपारेसन, गोबां हाथियार सिग्रोमना हमनो हादों। हमनो हानाय हाथियारफोरा जाहैबाय गं 3 पिस्तल, गं 174 गोथां गुलि आरो 3 केजि बेरग्रा आइइडि हमनो हायो। आरोबाव बेजों लोगोसे गोबां रोखोमनि फेग्रा मुवाफोर। गसाइगाव महकुमा बालिमारि गामियाव बनजार गोरा ब्रह्म बिथाङा इन्टारनेशनेल डे लिबर्टरि आउटरीच बान्था मोननो हादों। बिथाङा मुलुगनां खन्थाइगिरि बनजार गोरा ब्रह्म इन्टारनेशनेल डे लिबर्टरि आउटरीच बान्था आवथायावनो हानाय बर' हारिखौ गोग्गानाय लाबोनो हादों। 28 नं गसाइगाव बियाबनि सिङाव थानाय दुम-बाइ थामहिनबा हाइजरागुरि गामियाव जोबोद गोब्राब समनिफ्रायनो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय भिखुवा फाग्ला दैजों जोबोद भुगिनानै संसार जाबोनो गोनां जादों। दैज्लां बोथोर सफैबानो खाफालाव आखाइ हमनानै साननो गोनां जायो। बेखायनो आथिखालनि सोलायनाय सरकारनि सायाव आसा खालामनानै खावलायदोंदि दानि गोदान सरकारखौ थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय मोजां राहा बानायना होयोब्ला मोजां जागोन होननानै फोरमायो। मरिगाव जिल्लानि टिवा फरायसा आफादा ट्राइबेल एन्ड ब्लकनि हायाव कमिउनिटि हल लुनो नागिरनायखौ लानानै गोख्रों हेंथा होदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दथरा साखाथिनि खराइबारि हादानाव थानाय हराव कारेन्ट सट जानानै मानै मैदेरनि जिउ खहा। गेदेमा थुनलाइगिरि साहित्य एकाडेमि एवार्ड मोनगिरि मैहुर राजा धरनीधर औवारी बिथाङा मैया सेथि रुंसारि सान। बाक्सा जिल्लानि लावखाथा गामियाव खाल'दिया दैमा सिनाय मोनै गोथै देहा मोनदों।